Ini media partner sentini 8 tarik Mei o jagao ini Shahid Bir Bikram ni Sumalungo bini Shahid Divas palayna bagui जों गारिं खोखां फाइजाक दिनै जोंनि प्रिपारेसन कमिटि जोंनि टिप्रामथा हयते जों बिसि ब्रुम ब्रुमनो जोंनि शहीद बीर बिक्रम जमातिया जोंनि हा सेग्रायथानि थैनाय 1973 सननि 10 मेआव आफोरनिसिम जों बिनि शहीद दिवस पालायफैमानि जों बिसाखौनो बादखाया दाखलै बाहायनो 10 तारिख मेआव जों पालायलायनाय बिनि शहीद दिवस न अजागा फाइमाजा फाइनाय जोंनि टिप्रामथानि प्रेसिडेन्ट विजय कुमार रांखल तेबो फाइमाजा फाइनाय जोंनि एडिसि हापानि चेयारमैन जगदीश देबबर्मा सीएम पूर्णचंद्र जमातिया न खबुई जोंनि टिप्रामथानि आदं रक जोंनि मंत्री अनिमेश देबबर्मा एमएलए पाठानलाल जमातिया एम कमल कलई बरक फाइमाजा फाइनाय बंगलोगुरतेबो चिनिना तारक फाइनाय बन बागै जों दिनै अ जागाव सामुं तांलायमानि जाहाथे जों गाहामकै 10 तारिख मेआव अमनो पालायमानन बागै ओंखाय जों अ एलाकानि चिनि जत चेयारमैन ब्लकनि सामुं तांनाय रक चिनि पार्टीनि DWF YTF जोंनि पेरेंट्स पार्टीनि जत ताकुकते बुकुक आदं संनो ते मेम्बार संनो फाइमाजा फाइनान बागै जों कबगो जों नयतानि बिसिनो फ्लैग टिसानानि कुम्बंनानि जों चाइटंनाय खूब बेसि लेखाय दसतानि बिसिङावनो जों फ्लैग टिसावै बिनि सिमालुंग जों जाति सकनाय बुनो बागै जत ताकुकते बुकुक दिनै हा दफानि बागै सामुं तांखांनाय दिनै तेलामरा एरियानि तथा तेलामरा साब डिविजननि एवं सारा त्रिपुरानि जत ताकुकते बुकुक जों कबगो अबहाय दिनै कायसा शहीद दिवस पालायथानि हा तै दफानि बागै हा सेग्लायथानि थैनाय दिनै शहीद बीर बिक्रम जमातिनि आत्मानो शान्ति रिनानि बागै जतनो फाइ कबक फाइ माजा फाइदिन जों कबगो जों ठीक 10 तानि बिसिङावनो अमो जाति सममुं खुंबंमुं जों पाइलायनाय बन बागै जों अ एरियानि सबथायते बेसि चिनि ताकुकते बुकुक जों कबगो नर दाखिनो फाइ और सामुं तांलायानो फाइ माजा फाइदि खाना सालसाति तंसो बनो जों दिनै और प्रिपारेटरी कमिटि जों दिनै सामुं तांलायका और तंगो चिनि नखां शहीद दुंनायनि बुटा पूर्ण किपा जमातिया तंग बुफायुं पूर्ण किपा जमातिया तंग चिनि दाक कर्ण सिंह जमातिया तंग चिनि आदिसादन जमातिया तंग रवित्र जमातिया तंग तै अनिमेश देबबर्मा तंग जमातिया सॉरी अनिमेश जमातिया इनके त्रिनो जमातिया तंग तै बिन लोगे पवन कुमार जमातिया तंग अमर जमातिया इनखाय आं साखां रनजित देबबर्मा इनके जों हायकेनो बिसि बुरुम बुरुम खारदों खाजाखाय दिनै हानि बागै बिनि लांमास रिनाय दिनै ताकु अख्रा बीर बिक्रम जमातियानि मांगौ सिमालुंग जों जाति सग्लायाव बिनि आत्मानि स्वर्गति कामना खायलायाव बन बागै नरनबो 10 तारिख मेआव फाइ जतनो जाति सकफायजादि खुम्बौ फायजादि बिनि आत्मानि स्वर्गति कामना खायबाय जुदि दिनै कबक जागो हामबाय जतनो भिडिअ माल्यदान खालायनायनि बेपार दिनै प्रिपारेटरी कमिटिनि कनभेनार अनिमेश जमातिया खायसा थाइनि कक नारकनाय एवं कबकनाय 10 तारिख जतनो फाइ माजा फैदि हामबाय फंकाहाम फाइदिजों 1973 बिसिनिसिं 3 जरा 50
फार्स्ट इंसिनाय थांनाय बिसियाव 2023 जों गल्डेन जुबिली पालायमानि यागुल ता 51तम बांला बायसे जों पालायलाय दंगो एबं उ पालायमा जागाव जों हास्टेनि लुकुरक न सिनि ताकु गक्रा ताकु कुसु आनि साकसालाय जत्तन र बनि खाकसां मा मानानि बागै सिनि मार्टियार बिर बिक्रम जमातिया बजेखाने तंथों जोंनो नायगै बनि मक्तै रानाय जात उ सामं तांगै बनि तांबाया बारा सामंरनो जों बाहायके सारै पिसानाय बनो खाव सबै जों फायदि 10 तारिखनि फुङाव 9टा नि जरा आरो सब फायलायनाय जों सिनि प्रिपारेटरि कमिटि निंगै आं जत्तन सिनि हास्टेन लुकुरकनो खबगु आरो बिसिङाव तैकाइसा मुसुंमानके हाय जों ताबो अबनो प्रिपारेटरि खेमां तिनि सिक जरा तै तंमान बिसिङाव बनो একটা পার্মানেন্ট কমিটি নামই ফাইদিছেন আর বীর বিক্রম জমাতিয়া মেমোরিয়াল একটা কমিউনিটি হল नि बिसिंतै जों उलरगो पालाय मानाय जात आ कमिउनिटी हल सिनि जों साकमां गरै मानि यागलबो सिनि भबिष्यत जुग जुग सिनि बुसारनो साइ थाङानि खोनारवानि आ हल नि मोनखनामा बायनो मार्टियार बीर बिक्रम जमातिया मेमोरियल हल नै खनामा बायनो बनि इतिहास खुरसाजाक फायनाय जात अब सामन गाहाम तांनानि बागै सिनि ताकु कुसुरकनो बिसेसलाय स्टुडेन्ट ताबो जारा यां जेनारेशन तंनाय बरकनो बोरै चला अब कालार होयागै जत्तनो आगोगै फायगै सामंनो सक्सेस गायनि बागै जों प्रिपारेटरि कमिटि निङै आं कनभेनार जत्तनो खबक जाय हामबाय।